बेथ' आबहावाफोरनि नियम मथे जोंना जितु संबिधानिक जोंना दलनि संबिधान दं बे संबिधान मुताबिक जोंना बोसोरथाम कार्यकाल जायो बोसोरथाम जोबनायखाय जों दिनैहाय बोसोरसेला जथुमनि गेजेरजों जोंनि दिनैनि सराइबिल ब्लक बिपिएफ दलनि गासैबो बिबानाव थानाय सोद्रोमाफोरखौ सोलाय सोल' खालामनायनि मोनसे जों बिथोन मोननाय लोगो लोगो केन्द्रीय कमिटिनिफ्राय जों दिनै बेहाय बोसोरसेला जथुमनि गेजेरजों जों दिनै सराइबिल ब्लक बिपिएफ दलखौ आरोबाव सोलाय सोल'नि गेजेरजों जों दाफुंना लानो हाबाय बिनि थाखायनो जों दिनैहाय बे बोसोरसेला जथुमाखौ खुंनाय जादों एकदम निस्सय बेयो जोंना हाइ लेभेलाव रायलायलायनाय सोलिगासिनो दं जिहेतु जों आन्चलिक दल हिसाबै हागौमानि जों जोंनि आसामाव जेसेबां आन्चलिक दलफोर दं रिजनेल पलिटिकेल पार्टी बेफोरजों जों रायलायलायगासिनो दं थाबैनो नैबे सानब्रै सानबानि गेजेरावनो दाख्लैनि जोंनि माने बिपिएफ दलनि माने मिरु आफादनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङानो बुंखाबाय जे जों नैबे कयेक दिननि बिथोरावनो जों सोरजों लोगो लांनानै फैगोन नैबे आसाम बिधान सभानि बिसायख'थिखौ गेलेनाय जागोन बेखौ जों अति शीघ्रे थाबैनो जों घोषणा होगोन जों रायलायगासिनो दं बेखौ बाथ्राखौ स्पष्ट भाबै बिथाङा दिनैनि खौरां बिलाइयावबो होदों आरो दाख्लै बिथाङा बिभिन्न निउस माध्यमजोंबो बिथाङा फोसावखाबाय जिहेतु जोंनाव केन्द्रीय कमिटिनि जोंना कर कमिटि दं बिथांमोनहा बिभिन्न राजनीतिक दलजों रायलायना सोलिगासिनो दं थाबैनो जोंना बे एलायन्सआ थाब जानो हासिगौ आरो सिटखौथ' जोंनि 12टा समस्थियाव जों अलरेडि जायफोरजों रायलायदों जायफ्रानोखि राजनीतिक दलफोर दं बे दलफोरखौ जों अलरेडि जों खावलायखानाय जे बिटिसि हालामाव थानाय 12 जा समस्ति दं बे समस्तियाव गासैबो बिपिएफ दलानो बिजाथि दैखांखागोन गतिके बेवहाय जों रावजोंबो आफस जानाय नङा जाय दलफ्रा जोंनि बेवहाय दंब्लाबो बिथांमोना होनाय नङा बेखौ रायलायखाबाय आरो बे जायफोर दलजों जोङो एलायन्स जागोन बे दलफोरा बिटिसिनि 12टा समस्तियाव बिथांमोना जोंनि थाखाय मावगोन आरो जोंखौ मदद होगोन बे रोखा जाखाबाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय जिफोर समस्ति दं बे समस्तियाव जों एलायन्स जानाय बिजाथि बिथांमोनखौ जोंनि गासैबो बिपिएफ दलजों माने मोजां मोननानै सिथाबनानै थानाय आरो जोंनि माखासे मैखोम बर' ओनसोलफ्राव जोंबो बिपिएफ दलनिफ्राय हागौमानि जों बै जोंजों एलायन्स जानाय दलफोरखौ जोंनि मोजां मोनग्रा जोंजों लोगो नांफाग्रा माखासे दल संगठनखौ रायलायनायनि गेजेरजों जोंनि बिटिसिनि बाहेरानि जायथु बिजाथि बिथांमोनखौ जों मदद होगोन बेखौथ' हाइ लेभेलासो मिथिगोन बेखौ जों दा बुंनो हाथ'ला जिहेतु बेथ' डेम'क्रेसि जायखौ हरो बेखौ जों मानिगोन खिन्थु दा बर्थमान बय बिनो हागौ 100 जन 200 जन बिनो हागौ बिनाया बे अधिकार खिन्थु जोबथारनायाव जोंहा कर कमिटि दं बिथांमोना रायलायनायनि गेजेरजों जायखौ सायखो बेखौनो जोंनि दला मानिना लागोन